खुलुमखा मीडिया रौनो जों कायसा तिनी प्रेस मीट माफायमानि कारण तमो जों तिनी नॉर्थ जोन नि नारायण पमं रवाजा काउंसिल तिनी मादार ऑर्गेनाइजेशन त्रिपुरा चुबलाई बुथु जों ई गत कई दिनो टीटी एडिसि अथॉरिटी जे बनी काउंसिल नि मिनिस्ट्री ऑफ काउंसिल और EM एग्जीक्यूटिव मेंबर अंगो खायतानी जों और किसा साना नांगो साउथ जोन नि कुनो और कायसाबो EM काउंसिल ऑफ मिनिस्ट्री दाये और कायसाबो करे अंगाय जों नुखा गत विधानसभा इलेक्शन दुजन अरनी बरमगोनां चित्त देवबर्मा बरमगोनां अनिमेश देवबर्मा ब्रक विधायक उनखा निर्वाचित उनखा किंतु परवर्ती नुजाखा कथाम माने 3 जन EM नियुक्त खायजाखा किंतु तीन जन नियुक्त खायतानी कायसा कम्युनिटी नि मिसिं थांजाखा किंतु दुर्भाग्यर विषय जों जारा त्रिपुरा तंनाय अथच साउथ त्रिपुरा कायसाबो प्रतिनिधि करे एग्जीक्यूटिव मेंबर बिसियो अथच ब्रह्म तलायांगै कायसा दफानि मां तीन जन लांजाखा बो बेलाय सेलेंमानि कक बेलाय चायानि कक जों तृतीय अथॉरिटीनि तृतीय एडिसिनि जे अथॉरिटीनि बुथेहाय सामु खायमानि बेलाय जों खा दुखा एवं जों चाजायावखा जे अबति हाय थानचानि मारि दाये थानचा सावै कायसा कम्युनिटी नो हाईलाइट खायमानि बो थानचानि ककबाय गथौया थानचानि बो परिपन्थी हिने जों खाचङो जों थानचानि मारियो जत दफानो साक बाक्सा खाय तिसानानि तलाख्लाय जन स्का तिसानानि अबति हाय वानसंमानि थानचानि बिसिङो किन्तु नुजाका थानचानि ककनो तिसायावै उल्टा थानचानो सबायनानि काम फ्लाइ तंखा हिने जों खाचङ जों खाकायो अबति हाय काम खायमानो बिरत तंलायते जत दफानो खाबाय खुबाय जतनो साक बाक्सा खालाये थानचानो मारिये क्राक खै रुं तिसानानि बागै जों जतनो कयो एवं आनेरो दङ तिनी नारायण याक्सुक बुरबा मोहन त्रिपुरा नॉर्थ जोननि एवं साउथ जोननि दङ सेना मोहन त्रिपुरा साउथ जोननि ब्रक दङ बिनि बादिबो आनि और कांचनपुरनि पौमां अरनि करमसरनि पौमां जत तंबायो एवं तिनी और एकटा नारायण पौमां रवाजा काउंसिलनि कायसा कनफारेन्स दंखा नायथाव मुय कति कसान बिसिंथै जामुन मुनि बिसिंथै जों पाइका ताइ बिसि कौशल जतनो नंनो हामबाय खुलुमखा।